गिदिर खौरां सिनाय मोनै दुथां सिखावा गासै 1.5 लाख रांनि दख'ना गामसा गानग्रा जोमग्रा खावनानै लांदों। बिरि सिगारेट गासिबो लांजोबदों। गस्लाफ्राबो दङमोन। गस्ला दंमोन? गस्ला ब्लाउसआ बिदिनो दंमोन 1 लाखनि बारा दङमोन। नोंगौ थांनाय हराव चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं देलायस्रि बाजाराव बिहुला बसुमतारीनि दखानाव सिनाय मोनै दुथां सिखावा हाबनानै गासै 1.5 लाख रांनि दख'ना गानग्रा जोमग्रा बायदि बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ खावना लांनानै बिहुला बसुमतारीनि नखरनि गिदिरथार खहा खालामलाङो। खावनानै लांजाग्रा बिहुला बसुमतारीया मेगनाव मोदै फसरनानै गाबै गाबै बुंदों दि बे दखानजोंनो नखरा सोलिनाङो आरो फिसा फिसौफोरखौबो बेजोंनो फोरोंनाङो होननानै फोरमायो। लांजोबबाय पेप्सि माजा गिदिर गिदिर दङमोन बेखौबो लांजोबबाय। थाव गासिबो मोदोमनाय थाव मोदोमनायखौ लांजोबदों आरो मेथाइ खावसे लांजोबदों। मेथाइ लांदों? औ मेथाइखौ लांजोबदों खावसे। सोरखारखौ माबा खावलायगोन नामा? नोंथाङा जे गोबां खहा जाबाय सरकारनिफ्राय माबा मोनसे फिसाफोर अनसुंथाइ मोनफिननायनि माबाफोर खावलायनो गोसो नामा? मोनबालाय मोजां जागौमोन। माथो खालामनो बिदिनो संसार जानाय बेलायाव फिसा फिसौ फोरोंनाय दङ। 2 गाहाम फिसा फोरोंनाय। दा सासे मेट्रिक पास जादों, सासे BA फरायगासिनो दं। दा बिसोरखौ माबोरै फोरोंनो आंलाय? दा साख्रि गैया बाख्रि गैया बेजोंनो दखाननि फिसा होनानै जायोमोन आङो। बेखौनो लानानै थांबायबा आं दा मा राहा खालामनानै फोरोंबावनो फिसाखौ मालाय। बेराफारसेथिं देलायस्रि बाजाराव बे बारजों खेबनै खावखांबाय होननानैबो फोरमायबावो बिहुला बसुमतारीया। आरो ओनसोलनि थागिबिफोरा फोरमायनाय बायदिब्ला माब्लाबा सप्तासेयावनो सिनाय मोनै दुथां सिखावफोरनि खावनाया खनसे नङा खननै जाबाय होननानै फोरमायनायखौबो मिथिनो मोननाय जादों। बे खौरांखौ मोननानै 14 नं चिरां दुवार ब्लक UPPनि आफादगिरि बिरदाव मुसाहारिया खौरां लाहैयो आरो दखान होग्राफोरखौ सिखावनिफ्राय रैखा मोननांगौनि नोजोरजों पुलिस हानजानिसिम खावलायहरो। जिनिस गोमादों एसे सिगाङाव गोमानायाथ' आब' एसे सिगाङाव गोमानाया दाउला गथ' मोनसे दङमोन। ओमफ्राय गस्ला ब्लाउस दङमोन। बेसेबांसोनि लस जाखो? मा गोमाखो? साबुन कार्टन मोनसे दङमोन। साबुनबो लांजोबबाय। बिरि सिगारेट गासिबो लांजोबदों। गस्लाफ्राबो दङमोन। गस्ला दंमोन? गस्ला ब्लाउसआ बिदिनो दंमोन 1 लाखनि बारा दङमोन। सोरखौबा सन्देह दं नामा? सोरबा लांदों? सन्देहथ' आं खालामनो हायाखै दासिमबो। दख'नाफोरबो दंमोन नामा? दख'नाया ओरैनो उन्दैफोरनिल' दंफैयोमोन। लांजोबबाय पेप्सि माजा गिदिर गिदिर दङमोन बेखौबो लांजोबबाय। थाव गासिबो मोदोमनाय थाव मोदोमनायखौ लांजोबदों आरो मेथाइ खावसे लांजोबदों। मेथाइ लांदों? औ मेथाइखौ लांजोबदों खावसे। सोरखारखौ माबा खावलायगोन नामा? नोंथाङा जे गोबां खहा जाबाय सरकारनिफ्राय माबा मोनसे फिसाफोर अनसुंथाइ मोनफिननायनि माबाफोर खावलायनो गोसो नामा? मोनबालाय मोजां जागौमोन। माथो खालामनो बिदिनो संसार जानाय बेलायाव फिसा फिसौ फोरोंनाय दङ। 2 गाहाम फिसा फोरोंनाय। दा सासे मेट्रिक पास जादों, सासे BA फरायगासिनो दं। दा बिसोरखौ माबोरै फोरोंनो आंलाय? दा साख्रि गैया बाख्रि गैया बेजोंनो दखाननि फिसा होनानै जायोमोन आङो। बेखौनो लानानै थांबायबा आं दा मा राहा खालामनानै फोरोंबावनो फिसाखौ मालाय। सिखावफोरखौ मा बुंहरनो सानो आब'लाय? सिखावखौथ' मोनबा आङो मानिया। एसेबो हगारनायाव गैया आङो जै मोननांगौबाथाय। आरो बोरैबा सानस्लाबनो हायो बिथांमोना लांफ्लांदोंबो जानो हागौ। बिथांमोनखौ लाबोफिननो खावलायहरगोन नामा आब'आ? जुदि बुजिस्लाबैयाव बेफोरबायदि खामानिखौ मावफ्लांदोंबा? होफैफिनोबाथ' आङो साबायखर होगोन जोबोर मोजाङैनो। नाथाय आंखौ खनसेल' नङा हनै खननै जाबाय खावनानै लांनाया। खनसेयावबो लांबाय गासिबो लांजोबदों। बै बारनायावबो गामसा गस्ला गासिबो लांना होजोबबाय। दख'ना दखिनि लांजोबदों आरो नैबे बारावबो लांबावबाय। होफैबाथ' मोजांमोन आरो दा जेखौबो मावनानै जानो हायाबा मा मावनानै फिसाखौ फोरोंबावनो? जेबो दखान सहरबो होनानै जानो रोंलाबा आरो जेबो साख्रि बाख्रि गैयाबा फिसाफोरखौ फोरोंनाय दङमोन।
फिसाफोरनि मोखांखौ नायनानै थानो हायासै आं दिनै माजों फोरोंबावनो सिन्थाजोंनो दिनैहाय खोब दुखुनांथाव बाथ्रा जोंनि 12 नं चिरांदुवार समाजनि सिङाव थानाय नैबे देलायस्रि बाजाराव थांनाय मोनायाव जोंहा बिहुला बसुमतारी सासे आइजोनि दखानाव सिनायनो मोनै सिखावफ्रा फैनानै बिथांनि जे गोबां मुवा बेसाद दख'ना दंमोन, दावदै कार्टन दंमोन, बाउस लसा दंमोन, जाग्रा लोंग्रा बिरि सिगारेट गोबां मुवा बेसादफोर 1,50,000 रांनि मोनसे बेबादि खहा बिथांमोना खालामनानै गालांदों। जोङो बाहाय फैनानै दिनैहाय खोब दुखु मोननायखौ जों बिथांजों बाहागो लाफादों आरो जोङो खोब बेखौनो बुंनो लुबैदों जे थांनाय बोसोरावबो बे बिहुला बसुमतारीनि दखानाव बेबादि खावनायखौ जोङो खोनाबाय थादों आरो बेबादिनो मोनब्रै दखानाव बेबादि खावनानै लांनाय बेखिनिखौबो जों खोनादों आरो थांनाय बोसोराव जा बिसिडिसिनिफ्राय होनाय जे सलार बे सलारनि प्लेटखौबो जावखुनानै लांनाय बेखिनि थासारिखौ खौरांखौ जों मोनफैदों आरो दिनैहाय बे एखे हाबाफारिखौनो थांनाय मोनायाव नैबे बिहुला बसुमतारीनि दखानाव हाबनानै बेबादि दुखुनांथाव खौरांखौ जोङो मोननानै खोब जोङो दुखु नांदों आरो जों बेखौनो लुबैदों जे सासे दुखुथिया न'खरा दिनै बे दखाननि गेजेरजोंनो गावनि गथ' गथायखौ फोरोंनायनि जे सिन्था जे साननाय बिथाङा बिनि गेजेरजों खालामदोंमोन। दा बिथांनि न'खरा निस्सय बेबादि खावजानायनि थाखाय निस्सय गोबां दुखुआव गोग्लैनानै दङ। आङो बेखौनो खावलायनो लुबैदों जाहाथे प्रसासननिफ्राय जोंनि आयेनारि जिखिनि राहा बे राहाखौ जाहाथे थाबैनो लानानै बिथांमोनखौ नागिरनायनि दिहुननायनि थाखाय जाहाथे प्रसासना दायथ' लागोन आं बेखौ मिजिं खालामो आरो जायफोर दिनै बे खामानिखौ मावदों जाहाथे गले गले बेबायदि खामानि मावबाय थायोबा गाबोन समफोर निस्सय बिथांमोनखौ जोङो मोननो हायोब्ला बिथांमोननि सायाव निस्सय जोङो गोख्रों मोनसे आयेनारि बेबस्था जों लानांगोन। आं बेखायनो खावलायबाय जाहाथे फैबाय थानाय समाव जाहाथे बे जाथायफ्रा जाहाथे जाया आरो जोंनि रायजो राजाफ्राबो जाहाथे जोङो बयबो सांग्रां जानानै बैबादि जाथायनिफ्राय जोङो उदां जानो हायो। आं बेखिनिखौ रायजो राजाफोरनिसिमबो आरो बै जायफोर बे आखुजों दिनै बे खामानिखौ मावगासिनो दङ जाहाथे बिथांमोनाबो गोजानाव थायो आं बेखौ खावलायबाय। आं बुंनो साननायाथ' नंगौ जिनिसा सैथोयैनो आंबो दङ आंनाबो दङ दखान दङ आरो दिनै बे आदैनि दखानावल' नङा माने बोसोरफ्रामबो माने मासाव अन्तत' खनसे खननै बिदि मोनफ्रोमबो दखानाव रावनिबो दखानाव माने हाबै गैला आरो दिनैहाय माने जों नैबे जिनिसखौबो नै आदैनिखौबो खालामनानै बेखौ खालामनो नागिरदों ना मादोंमोन सानो दखानखौ बेखौथ' खुलिनो हायाखिसै दाग दं दाबो माबायाव बे दरवाजायाव बे दाग दं एरखानानै बे गानाय दङ बेनिफ्राय बेखौ हायैनि थाखाय बाव माबाफोर ना बेखौ मावखांनानै बेखौबो मावनो नागिरखादोंमोन बेखौ जों हमनो हाला आरो दा जोङो दाउट खालामथावथावबो जोंहा सन्देह जनाव जोंबो बुंनो हाया मावनायाबा सोर मावदों सोर मावाखै दा ओंखायनो आङो बुंनांगौ खुब दुखुनि बाथ्रा दिनै बे आदैनि नङा आंनावबो 6-7 बारसो जाबाय आरो नैबे दखानाव नैबे सोनाबथिंजाय देबेननि दङ बे देबेनावबो बेहा बे बोसोरावबो 6-7 बार जाबाय बेबायदि रोखोमनि जोङो एसे खस्थ'यै जोङो भक्तभोगि जाबोबाय दखान होदोंबाबो जोंनाव 1000 थाखानि माल नङाबाबो जों बेबायदि न'खर सालायनो थाखाय बिदिनो एफा एनै खरसा बारसा जानो आन्था न'खर मेनटेन खालामनो आन्था बिदिनो गुहनो गाहाना खस्थ'यै जोङो दखान होना जादों। दा बेवहाय दा बेखौ आङो इसोरनि सायाव बा आं बे कमिटिनि सायाव बा जोंनि रायजोनि सायाव जोङो मोजां गाज्रिखौ जोङो थालायनायनि बेबस्थाखौ जा डिउटि थालायनायनि बेबस्थाखौ आं खालामनो सानदों आरो बेखौ आं दिनैल' नङा बार आङो बोसोरफ्रामबो जेब्लाबो घटना जागाफा आं बुंबाय थायो। दा मालाय मा बुंबावनो जोंबो सोर मावदों सोर मावाखै बेखौ जों सिनाक्थ होनो हाला सन्देहजोंबो जों हमनो हाला दा बेखिनि आरो जायफ्रा बेबायदि खामानि मावदों बिथांमोनखौ माबायदि सोंखारिनो गोसो जायो नोंथांमोना? सोंखारनाया बिथांमोना जे बिराद खहा खालामनानै गालांबाय दा बे जोंथ' बे खोथाखौ जोङो खस्थ'ल' जोङो माने गाव गावनो दुखु प्रकासल होनाय जायो जोङो रावखौबो बे होननानैबो जों हमनो हाया नालाय दा जोङो बिदिनो
बे अबस्थायैनो जों दासिमबो जों रावखौबो जोङो सन्देहजों बा रावखौबो सोंखारियाखै बा जों बुंनोबो हाया आरो जोंबो दखान हिसाबै जायखि ग्राहक फैया जोङो मोजां बेब'हारजों जों हरो जोङो गाज्रि बेब'हारजों खालामफेरा सोरबा बिदिनो गामि बिथोरनि दखान बाखि बुखि लाङो बेखौबो जों सोंखारिया हरोबो जों हरा नङा मोनो दा जोंहा बेखिनि आरो जों बुंनाया दिनै नैबे खामानि मावनायाव बिराद सासे न'खरनि बिराद दाहा खालामहोबाय दा बेफोरबायदि खामानिखौ जाहाथे गुबुनफोराबो बिदि दाहा जानाङा बेनि थाखाय बै जायफ्रा गाज्रि खामानि मावदों बिसोरखौ मा बुंनो सानो जोङो गाज्रि जाय मानसिया गाज्रि मावदों जों मोनोबाथ' जों बेखौ जोङो एसे प्रशासनफोरनि आन्दारै दारै जोङो बे जिनिसखौ जोङो बेखौ जोङो आखायाव लानो नागिरदों जों दा धराखौ जों मोनाबा जोङो सोर मावदों सोर मावा बेखौ जुदि जोङो सिनाक्तकरन हिसाबै जोङो हमनो हायाबा आरो जुदि बायसान्स जों प्रुफ मोनोबा कि जों प्रशासन दारै जों बेखौबो खामानि आखायाव लानाय जागोन आरो नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो